सारनाव तिनबायथाय खय सा खामनांगौ फायलाय माने पुला हामबाय जोंनि मिडिया पार्सनजों नरसमा गरानिमा बागै जों दिनै बायसा खालामनांगौ फायजागा तामने मला जों खायसा तामने खबर मानि थाइमानिंगौ खायसा दाखौ सुबल देबरमा बिनि गामिगाय 26 आसनबारि कन्स्टिट्युएन्सि मिसिङाव खबजा पूर्व चाम्पसरा एबा इस्ट चाम्पसरा बिसिनि 1 नम्बर वार्डनि बखरकजा तामनाय सामुं खायजानाय दिनै हाजिरा आफान हिमानो जों तामनाय बुखां वाफानो बतानि फालजाजाव लाय थानाय 12 दिन आगे 30 तारिख बाफ्रो तामनाय बागाला काट सुग्रा एबा काट बागला मानो अब तानतानै एबा खायाखनै ब फालब्रुंगो काट बागला तानथानि ब बाखे ब बे याकुं तानै रे याकुं तामनाय सिलिपनो दामरो नांखा जों सायमनो बे नगो केबो इनकाम खायनाय गरे ब साइचनो इनकाम खायनाय आबन बागै जों खानावै जों दिनै बनो जाम्फाव रिजन लोङै जों बनो गोबां रिमे फनो जों फक्साखौनि सुङै रांखिसे बनो जों सुबासो खायनानै जों दिनै खायमानांगौ नक तिनि सुबाथाय साफ साफ फायदा जागा oro ang di koi political distini working president ang bung Vijit Deborma tei ontoli bongo tei logi phaiman jaka tini sabjektion bari blok committee no vice president wa nakade committee member tini borongona monoron bo ontoli bo committee member tei ontoli committee member to tini borongona komlakanto tei borongona komit tei logi to tini borongona Chittoranjan Deborma osno phaiman jaka borok to kongwa tongmani এখন जों बर' फैसा फायो रां फैसा लेस खालामनो जों बरमा तुनि जेबो